What's up guys? Welcome to my channel. नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव फरायहरनाय जाबाय. जों दा अबेहाय थांनो नागिरदों ब्र'मोन? अबेहाय थांनो नागिरदों जों? सिक्किम. वाव. बिदिब्ला नायलांदो. So guys, जों दा अट' गाखोनोसै. अट'जों थांगोन निबङाइसिम. निबङाइनिफ्राय ट्रेनजों थांसै आरो. So guys, फैयै नै निबङाइ स्टेसन मोनफैबाय आरो. ब्र'मोन दङ, सारमोन दङ ओरैबो. Ni Bongaigaon. Finally मोनफैबाय लोगोफोर नायलांदो जासिगोन. थांथारसै लोगोफोर सिक्किम. नायलांदो भिडिअखौ जोबजासिम नायलां लोगोफोर. जा हेभि जागोन इन्टारेस्ट. इन्जय खालामलांगोन जोङो. Ni Bongaigaon Station. Minglaय लिफ्ट गैया बारा डेभेलप गैया नि बङाइ स्टेशना. गिदिरालाय नाथाय थेवबो लिफ्ट गैया. खस्थ' गाखोहैनो. बेनो जानो हागौ ट्रेना. दा गिदिं फाथाफैनांगौ. आयौ सौफैबायबो ट्रेनाबो. सौफैबाय नै बेनो. हाब्बाय. गाखोबाय लोगोफोर. खोमसिथार सिनाया बारा. फैबाय लोगोफोर. दा बालायबाय. आलिपुरदुवार मोनबाय लोगोफोर. आलिपुरदुवार स्टेसनखौबो नायदो माबायदि. बेनो लोगोफोर आलिपुरदुवार रेल स्टेसना. हम बाद में नाचेंगे बिल्डिंग को देखेंगे. डांसर का भूत चढ़ गया. पानी Bida menlailange. Coconut.
देख रहे हो यहाँ पे पागलपंती चल रहा है पागलपंती माइकल जैक्सन पिकनिक जाने से हिल गया guys, जों फैयै दा सिलिगुरि मोनफैबाय ओंखारबाय ट्रेननिफ्रायबो दा बासजों थाङो ना माजों थांनोसै आरो सिलिगुरि जंक्शन फाइनालि नायदो माबायदि सिलिगुरि ट्रेन स्टेशना ओइ अबाव थांगोन नोंसोरो बेंगालर मोनफैबाय दा Siliguri. Minggu ya. दार्जिलिंआलाय मोनखाबायानो ओंखाम उखैबाय नालाय ओंखाम जाग्रोनोसै आरो बे हटेलाव ओंखाम जानानै बास गेंटक स' ओंखामा सफैबाय जानोसै आरो ओंखाम फैबायमोन सफैबाय मा सफैखो नायदो लोगोफोर Bidora sobe ada yakin kan? Dok. Tes खालामनाय गोदो दे माबायदि जानाय गोदो जानो दे माबायदि टेस्टा खोन्थादो ओमफ्राय जानानै टेस्टा जादो माबायदि टेस्टा खोन्थादो मालाय हारिनि संनायथ' माने बर'नि टेस्टानो आलादा जाखायो आरो मालाय हारिना एसे आलादा जाखायो बिदिब्ला जानोसै लोगोफोर आंबो टेस्ट खालामनायनोसै लोगोफोर माबायदि बाजार होनो ना मार्केट होनो सिलिगुरिनि फैफेरा नालाय बारा मिथिया नायदो माबायदि
बास स्टेन्ड दा बासजों थांसै जोङो सिलिगुरि बास स्टेन्ड बियो गाइस जों दा बासाव गाखोनोसै सिलिगुरिनिफ्राय गेंटकआव थांसै इधर भी बिनो सिलिगुरि टाउन बिनो गेट हाब्बाय सिक्किम गेट नाथाय नङासै मोनाबायना सिक्किम गेट बारबाय सिक्किम जाबाय बेनो सिक्किम Uri baba kisi gumrai be Uri baba kisi turning hai be फैयै मोनफैबाय लोगोफोर जायगाखौ फाइनालि मोनफैबाय ओमफ्राय मोनाबाय आरो जायगाखौ माखासे देखायजोबनो हायासै गाज्रि मोननांला मोनाबाय नालाय खोमसि जाबाय आरो उन्दुनो ओंखारबाय मेंबायबो ओमफ्राय आरो बेखौ गाखोनांगौबा लागाव आयौ एफा गोजौ oh my god जाबायसै आरो मेंनाया जाला oh my god जाला बिमाबो जिउआव बुंनोसै एफा गोजौ दंबावो आरो जाबायलै लागाव थांथारनि आङो जिउआव बुंनोसै बिनिफ्राय दुद्रु लांनांगौ हाराबो मोननाय मालिकनाव लिवार बायदि हारा गैयिसो हागोन वाव लोगोफोर नै ओरैबायदि मोजां आरो हेभि जायगाया ओरैबायदि समायना ओइ थांलालै ओरैजाय होस मेंबायबो नोगोदनो ओरैबायदि मजा ना जायगाया ओरैबायदि मजा हेभिखा गेंटक सिक्किमनि गेंटक बिनो लोगोफोर ओरैबायदि मजा जायगाया ओरैबायदिखा ओरैबायदि र' आं डिस्टार्ब खालामबाय ओरैबायदि माबायदि मोनदों सार मेंबाय एकदम गैला नै एसे माबानोसै दुरखौ हाबाय गाखोनो वाव बा मालायसो फट'सो लालायो गावसोरल' वाव लोगोफोर गेंटक होनो बेखौनो सिक्किमनि गेंटक नायलांदो यार देखिएगा नजारा मजा ही कुछ अलग है गेंटक हटेलाव
थांसै फ्रेस जानोसै उन्दुनोसै बिन्दास मा होनो ओरैबायदि मोजां आं खुगानिफ्राय रावानो ओंखारला आरो ओरैबायदि जाखाबाय मोनफैबाय स' लोगोफोर जोङो रुमाव मोनफैबाय गेंटकआव नायदो रुमा माबायदि स' लोगोफोर नै रुमा बेनो जोंना नायलांदो माबायदि वाव गुदुंलायो मा मेंबाय नामा मा मिन्थायलाबायखो नोंलाय टिभि नायनो गोसो टिभिबो नायनो हायो ओरै बाथरुम दङ स' लोगोफोर भिडिअखौ नायनानै माबायदि मोनदों लाइक शेयार कमेन्ट खालामबानो जाबाय नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनगोन लोगोफोर बाय बाय गुड नाइट